Mabaji mandang undunani? Promosa. Moza naman. Betul paisa at least. Hello everyone, khulumbai, welcome back to my channel. To look for ini zabai Maghw Domashi. To Maghw Domashi ni kasih ni simbol gaham hamlani ko bahor bai. Pada jeng tanggasin dongo manas tingzai. And Friday ini mana jengnya bewai fair gezerni birthday. To da first to dokan tangsai. Bitani takai mense cake pai ni say. And Friday ini tamne jeng kasih. Jeng taman sini गासैबो family मोनसे माने जोङो ज'नो मोनसे जायगायाव थांगोन आरोना मानासावनो ओमफ्राय बेयाव मोनसे जोंना माने दिनै फिसा जों सां बांला टाइपनि लुदोंमोन ओमफ्राय बेखौ दिनै माने इन'ग्रेसन खालामगोन आरो जों फेमिलि माने जों थानो थाखायल' बानायथ'दों दा थ' दिनै बेयावनो जों खाना जागोन ओमफ्राय बेवाइफोरनि फ्रेन्ड्सफोरबो फैदों ओमफ्राय मिस्टारनिबो सोरबा सोरबा फ्रेन्ड्सफोर फैदों ओरैनो ज'नो बोथिसे जानो नागिरदों थ' दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना अननानै नायलांबाय थादों ओमफ्राय जोंनि फिसा सां बंला बानायनायखौबो देखायगोन नोंथांमोननो थ' बिदिबा नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै रबिबार नालाय सानडे पुरा बरपेटा रडनि माने मेक्सिमाम दखानानो बन्द थायो आरो ओमफ्राय एसे एनैल' खुला थायो थ' नायनोसै केकनि दखाना फाइनेलि मोनसे दखाना खुलिनाय दङ बेयाव तृष्णा बेकारि ओमफ्राय बेयावबो आं दिनै फार्स्ट टाइम हाबदों आरोना नङाबा आरो बेलेग मोनसे दखान दंमोन बेनिफ्रायसो केक बायोमोन दिनै बावनो हाबबाय ओमफ्राय मोजां मोजां केक नुदों बेयाव नायनोसै चकलेट फ्लेभार नांगौ आंनो थारमाने आंनि मा होनो बेवाइफोरनि फिसाजो बेयो थारमाने चकलेट फ्लेभार बिदोंमोन स' नायनोसै मोनना मोना फाइनलि मोनसे मोनबाय चकलेट फ्लेभारनि डार्क चकलेट बियो ओमफ्राय दा फटाफट माने बेवाइफोरनि नामखौ माने नाम लिरनो होबाय आरोना केकनि सायाव थ' अलरेडि जोंहा लेट जाखाबाय बिथांमोना अलरेडि थांबाय थ' जोंबो थांसै केकखौ लानानै आरो बेलेग जेबो गिफ्ट होला आरो केकखौनो गिफ्ट हिसाबै होबाय आरो लोगोफोर जों केकखौ लाबाय दा थांगासिनो दङ केकखौ लानानै मानासथिंजाय थ' थुदों आंजों अलरेडि जोंना मोनाखाबाय बेवाइमोना अलरेडि सहैखाबाय जोंना थारमाने फैनायाव रेडि जानायावनो बुहुत लेट टप्ला सप्ला रेडि खालामनायावनो लेट जाबाय थ' जायखिजाया थांगासिनो दङ दे जाबाय दे लोगोफोर जों थारमाने पुरा मानास नेसनेल पार्क माने भितराव थाङा माने हाग्रासिम थांला जोङो ओमफ्राय जों थांगोन बे मानास नेसनेल पार्क जे लिरनाय दङ नै बे गेटखौ जों अलरेडि मोनफैबाय ओमफ्राय गेटनि थिग राइट साइडथिं हाबलांबा बे मोसा रिजर्टखौ मोनो मोसा ओमफ्राय स्माइलिं टास्कार ओमफ्राय सिखिरि रिजर्टखौबो मोनो बिथिं थांबानो थ' नै लाइट जोंबाय थानाया बेनो जाबाय स्माइलिं टास्कार थ' बेफोरखौ बारनानै प्रकृतिनि होननाय मोनसे रिजर्ट मोनो बेनि अपोजिटावनो जोंनि हाया ओमफ्राय नै बेनो जाबाय जोंनि फिसा चां बांलाया जों थारमाने जों थानो थाखायल' लुथ'दों आरो बेखौ ओमफ्राय नै बेवाइफोरमोना अलरेडि सफैबाय ओमफ्राय बेवाइनि लोगोफोराबो सफैबाय सानै साथामसो अलरेडि दंखायो बिथांमोना अलरेडि अर सायखाबाय जों सफैबाय मानासाव ओमफ्राय बेनो जोंना चांघरा ओमफ्राय दाथ' हर नालाय ओमफ्राय दा नोंथांमोना मोजाङै देखायला गाबोन फुङाव न'खौ नोंथांमोना मोजाङै देखायनोसै ओरैनो औवानि माने मा होनो औवाजोंनो बानायदों चांघर थ' दिनै जों हरसे बेयावनो थागोन ओमफ्राय ओरैनो इन'ग्रेसन माने मा जेबो नियम खालामा जों खालि जों थानो थाखायल' बानायदों नालाय एसे हाबनोसै चार्जनि ओमफ्राय लोगोफोर जेबो बिसना थिसना गैया जास्ट न'आल' थानो हानाय बायदि जादों ओमफ्राय दा इमान पारफेक्ट जायाखै थ' टेन्ट हाउसनिफ्राय जों बेफोरखौ लाबोदों ओमफ्राय बेयाव थारमाने जों थालाय बिसना खालामसिगोन दिनै बे रुमावल' थागोन बे मोनसे रुमा दाबो जायाखै थ' बे रुमा बाखि ओंखारदों ओमफ्राय जोंहा अलरेडि टेन्ट हाउसनिफ्राय बेफोरखौ लाबोदों आरोना दा ओंखाम ओंख्रि संनो थाखाय दिनै माने पार्टिखौ बेवाइफोरानो होसिगोन थ' जों ज'नो बोथिसे जानोसै ओमफ्राय गाहायाव अलरेडि बिथांमोना अर सायबाय थादों ओमफ्राय रान्धिनि माने संग्रा लिंखादों आरो थ' बिथांमोनाबो सफैयाखै दा 6टासो जादों टाइमा थ' लासैनो जोङो माने बेवाइफोर गिदिरमोनाबो सफैयाखै बिथांमोनखौबो नेनोसै ओमफ्राय आं गाहायाव थांसै थ' बैनि शिबमा अलरेडि गाहायाव दंखायो बा शिबमनि झुला नामा बे
Nah. जाबाय मोजां ना ओमफ्राय लोगोफोर जिरायबाय थानाया बेथिंनिया गासिबो बेवाइफोरनि माने फ्रेन्ड गोजा ओमफ्राय बिथांमोना जाबाय बेवाइफोरनि क्लासमेटमोन बिथांमोना गासिबो सेन्ट मेरिजावनो बरपेटा रडनि सेन्ट मेरिजाव फरायोमोन थ' बार्थडेनि थाखाय फैदों दिनै बेवाइफोरनि सासेयाथ' गुवाहाटीनिफ्राय फैदों लोगोफोर जोंथ' दहायनो सफैबाय ओमफ्राय दालागै रेडि खालामथ'वाखै बेवाइफोर गेदेरमोना सफैयाखै दासो सफैदों नै बिथांमोना बिजावजालि गेदेरमोना थ' ओमफ्राय रान्धोनि थारमाने संग्रा जों बन्द'बस्थ' खालामखादों बेबो फैबाय थादों थ' दसे उनाव संनायखौ जागायसिगोन ओमफ्राय जों दा बे सांघराव एसे तुलि मा होनो मेट्रेस सेट्रेस बबाय ओमफ्राय बनानै जों दा दिनै हरसे बेयावनो थासिगोन थ' फाइनलि बेवाइफोर माने गेदेराबो सफैबाय बिजावजालिमोना सफैबाय ओमफ्राय आश्विना गैया माने आश्विन माने आंनि बियादै गेदेरा बेथ' हस्टेलाव दङ थ' बेखौ मिस खालामसिगोन थ' दा जों केकखौ हानो रेडि खालामसै बिथांमोनखौनो नेबाय दंमोन आरो मिस्टारनिबो सानैसो फ्रेन्ड फैबावगोन बिथांमोनखौ नेबाय दंमोन थ' गासैबो फैबानो जोङो ज'नो केकखौ हानोसै ओमफ्राय बेवाइफोर गेदेरा फैनाय लोगो लोगो पुरा एकदम बे लाइटफोरखौ लाना फैदों बिथाङानो थ' लगायजोब्बाय दासो एसे मोजां नुबाय I am birthday boy's daughter. Okay. So how are you feeling? Fine. मेरा पापा बुढ़ा हो गया ना इसलिए. Oh. थ' लोगोफोर जों दा केक हानोसै ओमफ्राय एसे फिसानो डेक'रेसन खालामबाय बेलुन लगायबाय सबै एक साथ जाओ Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. केकखौ हाबाय लोगोफोर ओमफ्राय मिनिथावथाव बेवाइफोरा थारमाने छुरिखौ माने केक हानाय चाकुखौ उल्टासो हाबाय आरो ना बिथिं जेथिं हानांगौमोन हमनायथिंजाय हाबाय माने आथुर बिथुरावनो जायखिजाया बिथिं आरो शिबमजों आदैजों खालि केकखौ माला मोनजागोन जाहैदों शिबमाथ' बिमायंखौ दौवालासिनो गावसो एकदम हामला केकखौ माने माला बे क्रिमनि बे बिबारखौ मोनजागोन जाबाय थाबाय बियो जायखिजाया मोजां मोनबाय गासिबो फ्रेन्ड्सफ्रा फैजोबनायनि थाखाय ओमफ्राय दा अमा सावगासिनो दङ थ' दहायनिफ्राय जों स्रि स्रि हासिं सिं मोनदोंमोन ओमफ्राय नै बेवाइफोर गिदिरा फैनानै पुरा लाइटफोरखौ लागायजोब्बाय ओमफ्राय दासो एकदम मोजां नुथारदों आरो ना ओमफ्राय नै बेवाइफोरा लगायखांनानै गावबो नायनानै मोजां मोनबाय ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव थ' लोगोफोर एसे बेवाइफोरनि फ्रेन्ड्सफोर फैनायनि थाखाय ओरैनो ज'नो गान दामनानै एसे रंजाबाय आरोना थ' ओरैनोथ' सब दिन लोगो मोननाय जाया ओमफ्राय बिथिं आरो मोनसे फिसा माने भेलागुर दङ बेखौ मा होनो मेजि होनो बर' मा सोदोब होनोथाय आं बेखौ एक्जेक्टलि मिथिया आंखौ अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो थ' गाबोन फुङाव सावनो थाखाय बेखौ बानायना दोनबाय ओमफ्राय बिथिं आरो ओंखाम ओंख्रि संनो थाखाय रेडि खालामबाय लोगोफोर दा आदा दङ मनजित भैया बिथाङा पूरा पनीर बनाएगासिनो दं चिली पनीर बनाएगा नोंथांमोना देखाइनोसै क्या बना रहे हैं हमें बता मेनू में क्या है चिली पनीर बनाएगा चिली पनीर बढ़िया रख दे एक बार पहले बटन पनीर न सेक लिया लेकिन कैप्सिकम नहीं है कैप्सिकम बिना हो गया बिना नहीं है कैप्सिकम का इसका पानी इसमें पहले इसको फ्राई कर रहा है अच्छा पहले आप घर में बनाते हैं हाँ अच्छा बढ़िया बहुत गिरा शेफ लगेगा सही क्या अभी पनीर तो अच्छा बनना ही है बनेगा अच्छा बनेगा लेकिन नॉन बहुत टेस्टी है चल रही खाना तो बर्थडे इसका मसाला ही बहुत टेस्टी होता है बहुत भालो टेस्टी होता है इसका बिथिं आरो शिवम आरो आदिसाबो होबाय मोसानाया एकदम काम डाउन बे मेथाइखौ थारमाने सानैबो बिराद मोजां मोनो पुरा मोसागासिनो आरो ओमफ्राय बारा मिउजिकखौ दामनो हाया कपिराइट फैगोन इंग्लिशेर गान দেখুন সব ওখানে আর বড় করে পারি নাই সব ইংলিশের গান বলো
ओमफ्राय बिथाङा आंनि बिबनां जायो बिथांमोनाबो सफैबाय ओमफ्राय बै सासेया जायो बियादै जायो थ' बिसोरबो फैनायखाय मोजां मोनबाय जिरायदो स्पेशल शेफफोर फैबाय एकदम मागोनि एकदम चॉकलेट दे दा जोंना एकदम फटाफट जासिगोन दहायनिफ्राय जायासै रेडिशन ब्लू का अब रेडिशन ब्लू का शेफ आ गया रेडिशन ब्लू का शेफ है कालिदा चना रेटिंग मिला हुआ है लीव में आया है तो बांसवाड़ी बागान में हमारा बांसवाड़ी बागान में आए हैं बांसवाड़ी बागान में तो आने के बाद थोड़ा समझा थोड़ा यार चलो छुट्टी कर लेता है इसी से बना रहा है नहीं तो बनाता नहीं है उसका फीस मिनिमम 5,000 है अगर वो राइस भी बनाता है तो 5,000 ले लेता है हम लोग इसमें क्या हुआ वो बोला चलो छुट्टी मना लेता है तो चना भाई ब्रांड है हम लोग का तो कपाल खुल गया है एक्चुअली लोगोफोर आदानि लोगोफोरा तारमाने मारवाड़ी थ' बिथांमोनाथ' नन भेज जाया बिनि थाखायनो पनिर चाना ओमफ्राय मिक्स भेज बेफोरबायदिखौ आइटेम खालामनांबाय थ' लोगोफोर दा तारमाने आदामोननो अलरेडि जानो होबाय बिथांमोना सानैसो थांसिगोन ओमफ्राय आइटेमावथ' अमा दङमोन दाउ दङमोन दाउदै दङमोन ओमफ्राय बेंगन भाजा दालि लोगोफोर पुरा हर जाबाय ओमफ्राय जोंना ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय दा जों जानोसै ओमफ्राय जानानै सोरबा सोरबा दङ आदानि लोगोफोर बिथांमोना थांसिगोन थ' बिथांमोनखौ फार्स्टआव जानो होबाय बिथांमोना जाखांबाथाय जों जानोसै हारसिं हारसिं लाना जानांबाय दे जों माने खबर सबर लानो हायाखै एकदम माबायदि मोजां मोनबाय फैनायखाय दे जादो मालाबा जाखो आं माने जेबो मावाखै नालाय प्रेसार खालामना नों मालाय टेस्टार जाबा टेस्ट खालामनानै होनदो माबायदि जाखो जागोन मादो जागोन दे माबायदि मोनदों उन्दुनानै मोजां नामा दे उन्दुदो लोगोफोर सिखारबाय ओमफ्राय दा जोङो फ्रेस जाना थांसै ओमफ्राय लोगोफोर जोंथ' मैया जोंनि बे चां बांलायाव थाबाय माने चांघराव ओमफ्राय जोंनि खाथियावनो जे आरो मोनसे माने रिजर्ट दङ मयुरि होननाय थ' दा जों माने मोननैसो रुम जों बेयावबो लादोंमोन थ' दा जों बे रुमावनो फैदों एसे थारमाने जोंना वाशरुम बाथरुम आरो लेट्रिनाबो जाथ'वाखै थ' जों ओंखायनो इउज खालामनो थाखाय बे रिजर्टआवबो मोननै रुम बुक खालामदों थ' दा जों बेयावनो फैथ'दों दुगैनानै थांसै बेयावनो थ' नोंथांमोननो आं मयुरि रुम माने मयुरि रिजर्टनि रुमफोरखौ एसे देखायनोसै जों मोननै रुम लादों मोनसे रुमखौ नोंथांमोननो देखायनोसै लोगोफोर बेनो जाबाय मयुरि इक' केम्पा ओमफ्राय बै गेजेराव न' नुनाया बे जाबाय डाइनिं एरिया ओमफ्राय बेथिं हाबनानै फैनांगौ गेटआ बैथिं दङ सिगांथिं ओमफ्राय बै रुम बेथिं मोनथाम रुम दङ ओमफ्राय माने मा होनो बेखौ कटेज फिसा फिसा कटेज बानायना होदों आरो ओमफ्राय जों मोननै लाबाय मैया हराव तारमाने आदानि बेवाइफोरनि फ्रेन्डफ्रा बेयाव थादों ओमफ्राय बेवाइफोर गेजेरमोनाबो बेयावनो थाबाय जों बिजावजालि गेजेरजों जोंनि फेमिलिया बे जोंनि चांघराव थाबाय ओमफ्राय नै बे रुमावनो माने बेवाइफोर गेजेरमोना दंमोन थ' जों दा बेनि वाशरुमखौ माने बाथरुमखौ इउज खालामदों आरो ओमफ्राय ओरैनो गोजौ गोजौ सा सा देखायनोसै रुमा बिदिनो मोजाङानो ओमफ्राय टेबोल सेबोल दंखायो बेसिक नेसेसिटिफोर दंखायो बाथरुमाबो मोजाङानो साफामोन नर्मेल ओमफ्राय रुम रेटआ पार नाइटआव 2,500 बायदि मोनदों ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ आं होखागोन नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड मालाबा फैबा बेयाव थाफैनो हागोन आंनि डेसक्रिपसन बक्सआव चेक खालामबानो जाबाय नाम्बारखौ बुकिंनि थाखाय ओमफ्राय थिग बेजोंनो नांजाबनाय आरो जोंनि हाया थ' बिथिं गेट दंखायो थ' जों ओरै बिथिंनो थांदोंमोन उनथिंजाय ओमफ्राय बेनो जोंनि चांघरा सानाव बिदि नुयो आरो एकदम सिम्पोल बानायदों आरो ना दा तारमाने जोंल' थानो थाखाय बे जेबो कमार्शियेलनि थाखाय नङा मालाबा जोंबो फैनानै बेलेगनि मालायनि रिजर्टआव थास्लायस्लाय जोंनि बे चांघराव थागोन ओमफ्राय दिनै माने मागो दमासि नालाय ओमफ्राय बेखौ सावनोसै ओमफ्राय मिस्टारखौनो सावनो होबाय ओमफ्राय अलरेडि तारमाने साना ओंखारबायानो सासे दुगैना फैनायाव माने लेट जाबाय अब्लाबो नियमखौ खालामसै आरो ना बेखौ सावनोसै धुप सावना लाग्रोबाय ओमफ्राय मिस्टारानो अरखौ जलायसिगोन बेखौनो जों ओरैनो मागोनि नियम खालामबाय ओमफ्राय सोर नोंथांमोना भेलागुरु सावखो सोर खाना जाखो आंखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थासै
थ' जोंबो बिदिनो ज'नो मोजां मोनबाय ओमफ्राय आइया थारमाने आइखौबो लोगो लादोंमोन आइया आरो माने गोजांनायाव माने फैनो बानानै फैयाखै आइया न'आवनो थाबाय ओमफ्राय जों गोजा फैबाय ओमफ्राय दा दसे उनाव इयावनो जाखांनानै थांसै ओमफ्राय नै आदानि लोगोफ्रा बेवाइफोरनि लोगोफ्रा दासो फैदों बिसोरबो थारमाने लेट जाबाय सासे दुगैना फैनायावनो बिदि लेट जाहैबाय जायखिजाया नियमखौ खालामबाय मोजां मोनबाय हेपि मागो दमासि थ' लोगोफोर बेलागुर सावबाय बेखौ मा होनो बेथ' बेलागुर नङा ओरैनोथ' मेजि होनो बर' मा होनो आं सोदोबखौ मिथियाखै नोंथांमोना आंखौ खोन्थादो अननानै कमेन्ट सेक्सनाव ओमफ्राय जों दिनै दा आरो बेयाव ओंखाम जानानै ओंखाम संसिगोन जानानै दिनै थांसिगोन न'आव ओमफ्राय थांनानै फिथाखौ दिनैसो सावहैगोन न'आव थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय मोजां मोननो बावनानै भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामथ'वाखैबा थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय